Hello friends, welcome back to my channel. So friends, दा social media हैना मोनसे SMS पुरा भाइरल जागासिनो आरोना लाइक Facebook, Instagram, Twitter and WhatsApp आरो मेन मेसेज SMS आव ओके सो मोनसे SMS पुरा भाइरल जागासिनो बे SMS आ जादों नैबे आरोना ओके सो बे SMS आव मा बुंदों जेनाखि बे मेसेज आवहाय मा बुंदों जेनाखि स्टुडेन्टस फोरनि थाखाय जोंनि इन्डियान गभर्नमेन्ट आहाय फ्रि लेपटप होदों सो बे नोंथाङा बे फ्रि लेपटपखौ मोननो थाखाय नोंथाङा रेजिस्ट्रेसन खालामदो होनना बुंदों आरोना बे गाहायाव होनाय लिंकआव क्लिक खालामनानै नोंनि पार्सनेल डिटेल्सखौ जेनाखि नोंथांनि पार्सनेल डिटेल्सखौ होनानैहाय साबमिट खालामनानै रेजिस्ट्रेसन खालामदो बिनि उनावहाय नोंथाङा फ्रि लेपटप होनायखौ जेनाखि जोंनि इन्डियान गभर्नमेन्ट फ्रि लेपटप होनायखौ मोनगोन होननानै बे SMS आव बुंदों आरोना स' दा जोङो बे जेनाखि SMS आव लिरनाय जेनाखि लिंक बे लिंकआव क्लिक खालामना जोंनि जेनाखि पार्सनेल डिटेल्स लाइक हमना लादो नेम टेम जेनाखि डेट अफ बार्थ जिमेल आइडि मबाइल नाम्बार जेनाखि बेखौ एड खालामनानै जोङो जेनाखि साबमिट एबा रेजिस्ट्रेसन खालामोबा जोङो बे SMS आव होनाय मथ' जेनाखि इन्डियान गभर्नमेन्टआ फ्रि लेपटप होदों स्टुडेन्टसफोरनि थाखाय गासिबो स्टुडेन्टसफोरनि थाखाय फ्रि लेपटप होदों होननायखौ जोङो रेजिस्ट्रेसन खालामोबा मोनमारगोन नामा ना मोननाय नङा स' नोंथांमोन दिनैनि भिडिअनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप मोजां फुरा डिटेल्सै खोन्थागोन आरो जोङो बे लिंकआव क्लिक खालामबा जोंहा माबाफोर प्रब्लेम जागोन नामा जानला मोनला स' बेफोरबायदि जानला मोनला लिंकआव क्लिक खालामबा जेनाखि बेफोरबायदि वेबसाइटआव जानला मोनला वेबसाइटआव भिजिट खालामोबा जोंहा माबा मोनसे प्रब्लेम जागोन नामा नोंथांमोन दिनैनि भिडिअनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप खोन्थागोन नोंथांमोना आरो बिदि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनो मोनथाम इम्परटेन्ट बाथ्रा खोन्थागोन आरोना आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनो माखासे नलेजबो मोननो हागोन नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायोबा स' बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय अके स' लेट्स स्टार्ट दिस भिडिअ So friends, first of all जोङो जेनाखि बे जेनाखि SMS आव होनाय लिंक बे लिंकआवहाय रेजिस्ट्रेसन खालामनो होननानै जोङो माने लिंकआव क्लिक खालामबा मोनसे फर्म ओंखारगोन आरोखिना जों स्टुडेन्टफोरनि थाखाय इन्डियान गभर्नमेन्टआ बिदिनो फ्रि लेपटप होदों बे नोंथांनि जेनाखि पार्सनेल डिटेल्सखौ बेयावहाय फर्मावहाय फिल खालामदो होननानै बुंनाय दं आरोखिना बे मोनसे फर्म ओंखारो आरोखिना बे लिंकआव क्लिक खालामोबा जोङो क्लिक खालाम मोनसे फर्म ओंखारो बेयाव जाहैदों नोंथांनि नाम जेन्डार डेट अफ बार्थ मबाइल नाम्बार जिमेल आइडि नोंथांनि एड्रेस बेफोरबायदि माने पार्सनेल डिटेल्सखौ एड खालामनायनि मोनसे फर्म ओंखारो आरोखिना एसे फर्म ओंखारो बेनि उनावहाय जोङो जोंनि पार्सनेल डिटेल्स नेम लाइक हमना लादो नेम एड्रेस जोंनि जेन्डार डेट अफ बार्थ इमेल आइडि मबाइल नाम्बारफोरखौ होखांनानै जेनाखि साबमिट खालामखांनायनि उनावहाय जोंनिया रेजिस्ट्रेसन खालामनाया साक्सेसफुलि जागोन आरोखिना बाट आं नोंथांमोनो दिनैनि नोंथांमोनो खोन्थानो सानो बेयो टटेलि फेक अके बे टटेलि फेक बे खुनु जेन्युइन बाथ्रा नङा आरोखिना बे खुनु माने जोंनि इन्डियान गभर्नमेन्टनिफ्राय बेफोरबायदि जेनाखि स्टुडेन्टसफोरनि थाखाय फ्रि लेपटप होनाय मानाय बेफोरबायदिया सोलियाखै बे नङा बेयो टटेलि फेक स' आं नोंथांमोनो खोन्थानो सानो नाम्बार वान अके नाम्बार वानाव जाहैदों जेनाखि बे वेबसाइटआवहाय माने जोङो गोबां मानसिफ्रा मा जोङो हमना लादो लाइक हमना लादो जोङो माबा मोनसे फ्रि मोनगोन स' फ्रि मोनगोन होनना बुङोब्ला जोङो बे लिंकआव क्लिक खालामो ओरैबायदि रेजिस्ट्रेसन खालाम नोंथांनि नेम जेनाखि जेट अफ बार्थ जेन्डार मबाइल नाम्बार जिमेल आइडिफोरखौ होनानै साबमिट खालाम होमबा नोंथांमोना ओरैबायदि फ्रि बुस्थु मोनगोन एबा जेनाखि लिंकआव क्लिक खालामनानै जोङो माने ओरैबायदि सार्भे खालामोबा जेनाखि माबा मोनसे माने टाच खालामोबा जोङो माबा मोनसे मोनगोन जेनाखि नेट पेक मोनगोन एथ' जिबि नेट पेक मोनगोन माबा मोनसे फ्रि बुस्थु मोनगोन होननानै बुङोब्लाथ' जोङो मा गोबां मानसियानो मा एकदमबारे लब जायो आरोखिना माने फ्रियाव मोनथारगोन नङा होमबा लेपटप मोनसे आरो नेट पेक मोनगोन एफा बुरजा बिदिनो 50 जिबि माबा 100 जिबि होनलाबायनानै लिंक शेयार खालामलायो सब बेफोरबायदि फ्रि होननाय बुस्थुखौ जों खोनायोब्ला मा जायो माने एसे माबायो आरोखिना एसे लब जानाय बायदि जायो आरोखिना माने आसा खालामनाय थायो माने मोनगोन फ्रि नालाय माथो नङा होमबा बयबो मानसियानो मा लब जानाय बे लिंकआव क्लिक खालामसै जानोसै आरोखिना माबा मोनसे जोंनि पार्सनेल डिटेल्सखौ ओरैनो लाइक हमना नेम टेम जेन्डार मबाइल नाम्बार जिमेल आइडि जायखि जायगा गासिबो जोंनि पार्सनेल डिटेल्सखौ माने बेवहाय फर्मावहाय फिल खालामो जोङो साबमिट खालामो स' आं बेवहाय नोंथांमोननो सानो नोंथांमोना बेफोरबायदि जानला मोनला माने लिंकआव क्लिक खालामो बेफोरबायदि नोंथांनि पार्सनेल डिटेल्सखौ लिरनानै शेयार दा खालामाखिना जानला मोनला वेबसाइटआवहाय स' बिसोरो मा फार्स्ट अफ अल आं नोंथांमोननो खोन्थानो सानो नाम्बार वानाव बेनो आरोखिना माने गावसिनि जेनाखि फ्रि होनोबा नालाय माने गासिबो गोबां मानसियानो माने भिजिट खालामसै बिसोरनि वेबसाइटआवहाय बिसोरो मा गावसिनि वेबसाइटआव ट्राफिक लाबोनो थाखायसो बेफोरबायदि खालामो आरोखिना ट्राफिक माने जोङो बिसोरनि वेबसाइटआव जेसेबांनाखि मानसिया बिसोरनि वेबसाइटआव लिंकआव क्लिक खालामो बिसोरनि वेबसाइटआव भिजिट खालामो जेसेबांनो जोङो मानसिया भिजिट खालामो बिसोरनि वेबसाइटआव बिसोरना जेसेबांनो आर्निं जायो अके स' बेनि थाखायनो जानला मोनला जोङो जोंनि पार्सनेल डिटेल्सखौ एड खालामनानैहाय जोङो बिसोरनि वेबसाइटआव जानला मोनला माने भिजिट खालामना आरोखिना जोङो माने गावसिनि वेबसाइटआव ट्राफिक लाबोनायनि थाखायसो आरोखिना माने लब जायोबाथ' जोङो माने फ्रियाव मोननाय होननाय बुस्थुबाथ' जोङो माने बयबो भिजिट खालामो नङा होमबा लिंकआव क्लिक खालामलाबायो दा जों जेसेबांनाखि अडियेन्सफोरा जों पाब्लिकफोरा बिसोरनि लिंकआव क्लिक खालामनानै बिसोरनि वेबसाइटआव डाइरेक्टलि थाङो जेनाखि बिसोरनि वेबसाइटआव जेसेबांनाखि जोङो पाब्लिकफ्रा भिजिट खालामो एसेबांनो बिसोरना आर्निंसो जायो आरोखि ना मानो होनना बुङोब्ला वेबसाइटआ
मनिटाइज खालामनानै जोङो माने आर्निं खालामनो हायो आरोखि ना जोङो एड्सनि थ्रुयैबो जों वेबसाइटनि थ्रुयैबो जों गोबां रां खालामनो माने आर्निं खालामनो हायो आरोखि ना थिग बिसिनाबो बेबायदिनो माने गावसोरनि वेबसाइटआवहाय माने ट्राफिक लाबोनो थाखायसो आरोखि ना आर्निं जानो हानायनि थाखायसो अके स' नोंथांमोना बेनोसै नोंथांमोना जानला मोनला बिदि लिंकआव क्लिक खालामनो आरोखि ना स' नाम्बार 2 नोंथांमोननो खोन्थानो सानो आङो नाम्बार 2 नोंथांमोनाबो मालाबाबो जेनाखि माने जानला मोनला वेबसाइटआव जेनाखि क्लिक खालामलाबायनानै नोंथांनि जेनाखि पार्सनेल डिटेल्सखौ शेयार दा खालाम आरोखि ना शेयार खालामोबा जोंहा मा प्रब्लेमबो जानो हागौ बेवहाय जोंनि पार्सनेल डिटेल्स जोङो जोंनि जेन्युइन जोंनि डिटेल्सखौहाय बेवहाय माने शेयार खालामनो बिदियानो जाखायो माने गोबां मानसियानो अके जेरै लाइक नेम एड्रेस मबाइल नाम्बार जिमेल आइडि माने जेन्डार डेट अफ बार्थ स' बेफोरबायदिखौ जोङो मा एड खालामो जों साबमिट खालामो बा माने जोङो जोंनि जेनाखि डेटा बे डेटा जोंनि पार्सनेल डिटेल्सखौ बेवहाय फर्मआव फिल खालामो जोङो साबमिट खालामनाय लोगोनो जेनाखि बै जेनाखि वेबसाइटनि अनार बे वेबसाइटनि अनारनिसिम सहैयो आरोखि ना स' वेबसाइटनि अनारसिम सहैयोबा माने बैसोरो मिथिखाजोबसै नोंथांनि पार्सनेल डिटेल्सआ मा अके स' नेमा मा जेनाखि जेन्डारा मा बिदिनो डेट अफ बार्थ मा मबाइल नाम्बार मा जेनाखि जिमेल आइडिया मा स' बेफोरबायदिया गासैबो वेबसाइटनि अनारनिसिम सहैयो स' बेवहाय जोङो जोंनि थाखाय गिनांगौ बाथ्रा दं आरोखि ना मानो होनना बुङोबा जेनाखि वेबसाइटनि अनार बिसोरनावथ' सहैखाजोबसै नालाय गासैबो डिटेल्सफ्रा बिसोरखौ माने जोङो गाज्रि खामानियाव बाहायजानो गिनांगौ आरोखि ना जोङो जुदि बिसोरनोखि बे वेबसाइटनि अनारा जोंनि जुदि माने जोंनि डिटेल्सखौ लानानैहाय माबा मोनसे गाज्रि खामानियाव बाहायोब्ला जोंहासो गिनांगौ जानानै फैयो आरोखि ना जोंहासो हमजागोन माबा मोनसे गाज्रि खामानियावहाय बाहायजायोबा जोंनि डिटेल्सखौ लानानै बिसोर गाज्रि खामानि मावोबा स' बेनि थाखाय नोंथांमोनखौ आं बुंनो सानो नोंथांमोना बिदि शेयार दा खालाम आरोखि ना पार्सनेल डिटेल्सखौ स' मोनसे वेबसाइटआव भिजिट खालामनो सिगां मोनसे जेनाखि वेबसाइटनि डमेनखौ नायग्रोनांगौ आरोखि ना डमेन www.umuk.com अके वेबसाइटनि नामा उमुक बिदिनो .com स' आङो मोनसे वेबसाइटआव भिजिट खालामनो सिगां मा वेबसाइटनि जेनाखि डमेन नेम बे डमेन नेमखौसो नायग्रोनांगौ जेनाखि www. बिनि उनावहाय वेबसाइटनि नाम थागोन .com बा .in बा .net अके बा .in अके स' बेबायदि थायो आरोखि ना बे मोनसे डमेन नेम बेखौ होनना बुङो डमेन नेम स' वेबसाइटनि डमेन नेमखौ नायग्रोनांगौ बेखौ माने बे वेबसाइटखौ ट्रास्ट खालामथावथावबासो माने जेन्युइन माने बिश्वास खालामथावथाव बेफोरबायदिबासो जोङो मा वेबसाइटआवहाय भिजिट खालामनांगौ जों मिथियो जानला मोनला वेबसाइटआवहाय जोङो जानला मोनला भिजिट खालामनो नाङा अके स' बेनि थाखाय नोंथांखौ बुंनो सानो जानला मोनला भिजिट दा खालाम आरो नाम्बार 3 आवहाय बुंनो सानो आं नोंथांखौ जेखि माने एबारनिफ्राय नोंथांमोना बेबायदि जेनाखि बाथ्राखौ जेनाखि नोंथांनि पार्सनेल डिटेल्सखौ बेबायदि शेयार दा खालाम आरोखि ना स' गिनांगौ जानानै फैयो जोंनि थाखायनो माने उनावहाय जुदि बिसोरो जेनाखि गाज्रि खामानि मावोब्ला जोंहा गिनांगौ जानानै फैयो आरोखि ना माने जोङो बिदि गावनि पार्सनेल डिटेल्सखौ शेयार दा खालाम जुदि बिसोरो जेनाखि वेबसाइटनि अनारा जोंनि पार्सनेल डिटेल्सखौ लानानैहाय गाज्रि खामानि मावोबा जोंहासो गिनांगौ जानानै फैयो ओमफ्राय माबाफोर मोनसे जोंहासो हमजागोन आरोखि ना स' जोंनि लाइफआव मोनसे खैफोदबो जानो हागौ माने बेनि थाखायनो नोंथांखौ बुंनो सानो नोंथांमोना बिदिनो गावबागाव पार्सनेल डिटेल्सखौ मालाबाबो शेयार दा खालाम आरोखि ना स' आइ हप कि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ नोंथांमोना मालाबाबो फ्रियाव मोन्दों होननाय बुस्थुखौ लब जानानै माने जानला मोनला वेबसाइटआवहाय क्लिक खालामलाबायनानै बिसोरनि वेबसाइटआव भिजिट खालामलाबायनानै गावनि पार्सनेल जेनाखि जेन्युइन जेनाखि गावनि अरिजिनेल पार्सनेल डिटेल्सखौ शेयार दा खालाम आरोखि ना अके थ' बेनोसै नोंथांमोना बुजिबाय जानांगौ भिडिअखौ नायनानैहाय स' एबारनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट टाइमाव बिदि दा खालामसै आरोखि ना स' फ्रेन्ड्स दिनैनि थाखायसै बाय